दिनै ओरैबायदि मोजां देलायनानै थांगोन आं बयबो नायगोमोजोबनायनि सेंग्राफोरखौ खिथु खिथु खारफाहोनांगौ आयु सबाय बिमायाबो दाबो देरा माला देरबावनांगौ जाखो आहा बेखौनो फाननानै एसे एनै संख्रि बानलु बायनो फैसा मोनो एसे मोजाङै मोजां थिखोना होनसां देरनायनि है बेफोरबो हा जारौआबो ओंखाम जादोंना जायाखै जाखो दाबो जायाखै नामा जारौ ओइ जारौ ओंखाम जादोंना जायाखै मा सेंहराबो जारौ जायाखै ओइ जारौ ओंखामा जाफैदो नै ओंखाम खुरबाय जाफैदो मा खालामबाय थाखो बिमा बिमा माथो खामलाफोरखौनो मोनथारलाब्रा गामियाव बै आदा मोनदारावसो हाग्रा एवनायाव खामानि मोनना फैबाय दे ओंखाम होनबायबा आंनोबो खुरदो आंबो जाना सिखांबो जाना थांफिनसै ए बोराय फैबाय ओंखामालाय मोननायालाय मोनबायमोन र' जादो नेथ' दसे जारौ जाग्रोदों दे बे मैथा बारिनि हाग्राखौ फुनोसै आङो ग्रौ ग्रौ जाथारबाय बाहेरानि खामानि मावै न'नि खामानिखौनो मावनो मोनला दसे थाथ' र' जारौ जाग्रोदों जागोन दे माथो खालामबावनो बिमा सामफ्राम मावाबानो संख्रि बानलुखौ बायनो हानाय नङा दे होमबालाय आथिं आखाइ सुनानै फैदो आं खुरनोसै औ दे थाब फैदो जाखांबाय ओइ ए जाखांबाय दे थाब थाब फैदो बिफा आइ आफा आं स्कुलाव थांसै औ दे आयै मोजां थांना फै औ दे आफा दे मोजाङै थांदो जारौ औ दे आयै ओइ सनालि र' सोर जाखो ए माथो फाग्लिवना मिखासैलाय आयु फाग्लिना मेगना माथो बेला बेथासैलाय बेरे फुंजानि जालायबाय बिना बेफोरखौ लाबासो गुड मर्निं जायो आहा जानजिलाय फाग्लि बेबादि बुस्थुखौ लायोबा रानजोबनानै थैगोन नोङो थु आंखौ बिदि दाना नों फाग्लि आं जाहैबाय बलिनानै बक्त जै शिव शम्भ हा अबे मोनबाय थायो बे बुस्थुखौलाय हा मानो नांबाय थागौ नोंनोलाय लायै मानसिफ्रालाय आरोथ' माल लानोबा जोंजों ए आहा नोंबादि ओरै जानांगौ आरो ओरैनोबा देहायानो गैखाया आहा होनबालाय मानोथो सोंदों थ' माबार थाब थाब स्कुलाव दिनै मा दाबो सफैयाब्रा जोंना माल लाबोग्रायालाय औ नै दाबो सफैया फाग्लासो बे फाग्लाखौ सोरबासो बोथ्रोखो ना माखो ना गावसो बबेबा खनायाव लाखो ना माखो जानो हनै फाग्लाया फैगौ बोरोब्रा मानसिफ्रालाय अबेयाव थाङामोन एथ' गोबाव हो बेफोर बुस्थुखौ थाब लाबोनो हायो नामा बसा फैनाया गोबाव जादों थाब आं हाथाला ओरैनोबा न' माला न' बानायदो
सोबनानै दासो सोरगोआव मोदायजों थानाय बायदि मोनदोंना बे नङाबानो ओंखामानो खहाबा आंहा जिउआव ओंखाम दै मोनाबाबो सोलिगोन खिन्थु बेखौ मोनथारनांगोन हरलाय थाब थाब हाथारला हरलाय फैसाफ्रा हले थाब थाब हरदोसो बाखिफ्रा हले नोंसिना बारा जाबाय जोंना बसा हले रागा सिंबाय र' बाराबा मालखौनो मोननाय नंलासो नोंसोर मोनगोनलै मोनगोन एथ' फैसानि लब जाना नोंसोरो जों मालाय अफायथि थगायनानै खारगोन जोंबो ओरैनो मोनाखैथ' जोंबो फैसा होनानैसो लाबोयो फैसाया हले थाब थाब हरदोसो फैसा होनो हायाबा मालखौ मोननाय नङा मोनगोनलै मोनगोन सिन्था दा खालाम मैथायाबो गैला माखौ जाबावनांगौ बेफोरखौनो जासाबबायाबानो हाबाब बे आसुफ्राबो बेसेबां लावनो हायो सप्ता खनसेयानो थाला खामानि मावनायावबो डिस्टार्ब उन्दुनायफ्राबो हायथालि नै बिमा मा जाबावनांगौ जाखो माथो बेमारफ्रानो जोबनो रोंला साख्रिआवलाफ्रा न' सिङाव जिराय था जों बायदि गोरिब गुन्द्राया मा मावना जाबावनांगौ जाखो संख्रि बानलुखौ माजों बायबावनांगौ जाखो बिमा माथो फाफि बेमार फैयो जों बायदिया बाहेरायाव ओंखारनानैबो खामानि मावनो मोनला सिगाङाव जा एसे खामायनानै दोनदोंमोन बेबो जोबलांजोब्बाय आइ बाबा जोंना एग्जामा अनलाइनसो जासिगोन ना एबारनिफ्राय मा अनलाइनसो बेलाय खोनायो माबा मबाइलावसो इन्टारनेटजों जासिगोन बेखायनो मबाइल गंसे नांगौ नै बेजाय बे जायो नामा स्क्रिन टाचसो नांगौ आंनो मा इस्किनटासो बेलाय आं मिथिया आं नांखागौ फिसा जों नोंफाजों आंजों बेखौनो रायलायलायबाय थादोंमोन खामला मुजिराबो मावनो मोनला संख्रि बानलुखौबो माजों बायबावनांगौ दा मबाइलखौ माजों बायना होनांगौ जोंलाय हा मालाथो नांगौमोन आइ दानो मोनबा दानो नांगौमोन बाबा बेखौनोथ' माजों होननांगौ जाखोथाय दा बर्थमान आखायाव फैसायानो थाइसेबो गैया थाइसेबो आखायावनो बिदि होननानैबाबोथ' जायाना बिमा दा फिसानि फरायनायाबो गोनांथार दे आइ नों मा जाजों माबा मोनसे खालामनोसै फिसा नों सिन्था खालामनांला आफा मा जाबावनांगौ जाखो फिसानो मबाइलखौ माजों होबावनांगौ आइया गेन्द्रा माहाजोनाव खामानि मावनो थांनांगौमोन बिदिनो थाइसे थाइनै खामायाबालाय मा जाबावगोन माजों फैबावगोन फैसाफ्रालाय आइया नै खदालखौ बावलांथारसैसोमोन आयौ मासिबां गरम दा खर' खाथ'बाबाबो मैला नांलायगोन ओरैनोबा दुगैनो हाखाया गगा मोनखानायसो आयौ सान्दुङाबो हालाहां बे सान्दुंखौबो आयौ बेसेबां गरम गोलोमदैसो गलायलांबाय मानो फरायबावनांगौ
जाला Hello. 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 Sona baby anh đừng gần hả? Đừng nghĩ phá sản lơ slep. Đừng ngủ vào thân hả? Sona phải phiền đưa nó Sona. Anh dừng thả mình đưa nó Sona. I love you Sona. Hello. Hello Sona. मा जाखो फाग्लि मानो गाबलाबायखो Sonali. Sani आंखौ गारना थांबाय. गाबनाङा लोगो गाबनाङा लोगो नाथाय दिनै आंखौ बाइकजों होलांजोबबाय सनालि. बेनिखायनो मानसिनि मोजां मोननायनि निसा लानो नाङालै मानसिखौ गोसो मोदोम जिउ होनानै मोजां मोनगोन धोखा होजागोन बेनिखायनो जों बायदि निसा लानांगौ माब्लाबाबो धोखा होजाया गारनो हाया सानिखौ. फै आं नोंखौ दिनै दुखु दाहा गासैखौबो बावगारहोगोन आं ओरैबायदि सान्थि होगोन नों आंखौ माब्लाबाबो बावनाय नङा बे सुख सान्थिखौ फै लोगो गाबनांला फाग्लि गाबनो नांला देलै दे थाब थाब लगायदो Ơi, cứ một vài sự. Ayo berlagu aku. फैब्रा फै नोंखौ सुख सान्थि होगोन आङो खदांनोबो माला है गोमोरबायसो है जायालै नोंसोरजों थाब थाब बो दे बेखौ दोनथ'नोसै सावलाय आंनाबो गोमोरबायसो नै बेखौनो बोदो फ्रुटि बादिल'बो Kamu bina. Ayo beखौ लाबा दुखुफ्रा खारगोन. औ खारो बोदोल' है जेबो नङालै बेफोर हरदो लोगो नों हालाबा
सलायाबोना सलाया आंनोबो एसे हर दाना मानो उरायनो रोंदों उरायदोंना लोगो उरायदोंना लोगो औ लोगो औ मारै जाखो लोगो माथो लामाफ्राव खथे जालाजोब्बाय हनै लोगो सानिया नुवाखै नोङो नुवाखै नाहर हनै अबे सानिया अबे थादो दे लोगो अके हो मारै जाखो ओइ दिनै माला मा जाखो सोंलाय मा सोंहरलाय औ र' हेलौ दाब्ला हेल' माला गैलालै लाबोदो मालसो बिहरबावदों नों आगोलनि बाखिखौनो होनो हायाखै आरो माल नांगौ नोंनो बसा फैसा मोननि रागासो जोंदों आरो माल नांगौ नोंनो गैला दान लाना फै जाला उफ लाबोदोब्रा गैयाबा बोरै जालालै जाला फैसाफोरखौलाय मोनगोन ना जोंलाय वाट खारदों गैला आं हरनो हाला सिगांनि बाखिखौ हरग्रोदो बिनि उनाव लां मालखौ होद बाल दोनदोसै मानसिया मा जाखो माला सफैगोन ना सफैलानो उफ जाला उफ माला गैया नोंसै मानसिफ्रा फैसा हरनो हायिनि होफैया नों दिनै जालालै दिनै मारै थाबावनांगौ फैसा गैयालै बाबायाबो हरला अफाय दोनखुमायो गैला मा जाबावनांगौ जाखो माला गैलानो हरलानो जेरैखि जाया मालखौ लायनो हाथारनांगोन र' आं माबा मोनसे खालामगोन है न'आव थांसां दे आं माबा मोनसे खालामथारगोन है थ'दो न'आव थांसै हाबजारो अफाय थांनानै फैखो नोंलाय मा दाना न'आव थाथारला नोंलाय आं अफाय थाङा आरो आंनो फैसा 1000 मा 1000 अफाय मोननांगौ 1000खौलाय आं मोनथिया आंनो जेरैखि जाया नांगौ गैयाहाय खामानिखौनो मोनला अबेनिफ्राय 1000 मोननांगौ जाखो हाय नोंसिनाव बिबाय थाना लाब गैया आयौ गथ'आनो माबायदि जालांजोबखो हालाहा आया फैसा बोरो बेहायबो गैया सोर लांखो ओइ बिमा बे गामिसाव फैसा गाजा दोनोमोन आङो बे बेराखौ बोननायखौ बुनादिजों खाफ्रानो लायनो थिनदोंमोन आङो नों दोनबाय बायदि नामा बिमा अफायबा आंलाय नोंनि फैसाखौलाय अफाय मोननांगौ जाखो गावनो अफायबा दोनफ्लांखाथारदों बियो बिमा बे गामिसाव दोनथारदोंमोन आङो ना न' सिङाव सोरबाफोर हाबबाय बायदों हा सोर हाबनो न' सिङावलाय दहाय बे जारुवासो हाबदोंमोन सिङाव बे गथ'आनो खावना लाथारबाय बे मा जालांनो हमखोथाय गथ'आ बबे बायदि लामाजों जुदि थांगासिनोथाय नै बिफा गामिनि बुंनायफोरखौ खोनादोंना नोङो माबा बै औवा सिङाव थांनानै माबा माबि निसा लाहैयोनो बिसोरो मा सिमां नुदोंमोन बे फिसा सासेखौ लानानै मा जालांनो हमखो बे गथ'आ बिमा माथो होनबावनो बिफा